रायजोआव आयेन बेरेखायै उन्दै बैसोआव जुलि लाग्राफोरनि हेंथायै आरोबाव गोख्रों राहा लाबावगोन गिबि मन्थ्रिया। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों आसामाव गंबा पस्क' बिजिरसालि फसंगोन। दुलाराय आसाम रायजोनि गेजेराव गथ'साफोरनि सायाव उदखार खालामनाय बायदि जाथायफ्रा बांसिननाय समावनो बे गोख्रों थांखिखौ लाबावदों गिबि मन्थ्रिया। गिबि मन्थ्रिया रोखा बुंदों रायजोआव आरोबाव उन्दै बैसोआव जुलि लाग्राफोरनि हेंथायै नायबिजिरनाया थाबैनो जागोन। बेजों लोगोसेनो गोबां आयेन बेरेखा जुलिफोरखौ बन्द' खालामगोन। बेनि थाखाय थाबैनो नायबिजिरग्रा कमिटि दाफुंगोन होननानै बुंदों गिबि मन्थ्रिया। गिबि मन्थ्रि महरै सरकार सालायनाया 2 बोसोर आबुं जानायनि लोब्बायै मोनसे खौरांगिरि मेलाव उन्दै बैसोआव जुलि लानायखौ होबथानायनि सायाव फिन आरोबाव गोख्रों बाथ्राखौ बुंबावदों डक्टर शर्माया। गिबि मन्थ्रिया बुंबावदों संबिधाननि 25 नं आर्टिकेलजों लोगोसे 1937 मायथाइनि मुसलमान गावारि आयेननि सिङाव नायबिजिरग्रा कमिटिखौ दाफुंनाय जागोन। मख'नो गोनांदि थांनाय माखासे दाननि सिगां आसाम रायजोनि गेजेराव उन्दै बैसोआव आयेन बेरेखायै जुलि लाग्राफोरनि हेंथायै पुलिस बिफाना गोख्रों नायबिजिरनाय जादोंमोन, जेराव उन्दै बैसोआव जुलि जानाय लानाय हौवा हिन्जावसाफोरखौ हमनाय जायो आरो सरकारनि बेबायदि बिथोनजों रायजोनि गेजेराव माखासे सान सांग्रां थासारिखौ नुनो मोन्दों। नाथाय गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गावनि दैदेननाय सरकारनि समाव रायजोनिफ्राय आयेन बेरेखा जुलि जानायखौ फोजोबनो थांखि लादों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।